borong ganang chairman जों जतन साइमानो प्रतिबार इलेक्शन हांखे फातारनि जोंनि कन्स्टिट्युएन्सिनि फातारो मैक्सिमाम जोंनि एमडीसी रोनि भोट माले खालायो जोंनि अरनि लोकरनि जे भोटार्सनि जे प्रॉब्लम दंमानि सपोज आनि आमसाय गेला इवेन जोंनि अनारेबल एमडीसी सम्राट जमातिया बनि आमसाय बेहायनो भोट प्रचार हंके जों जोंनि दिप्रासा आमसायबो भोट प्रचार मा खालायो लेखालायफ्राव हंके ब हंके अमरपुर थांमा पायो आंगे उदयपुर मा थाङो हंके जों थांनानि फायनानि ब्लै प्रब्लेम अनेक समायाव पलिटिकल क्लेश दङो वालाय सुलायङो स्पेशली जातीय दल अ जागायाव एडभान्टेज माव जोंनि सिक्स शिड्यूलनि जे कन्सेप्ट जों दिप्रासानि बागै हामख्रायनानै ओ पार्टी रौ रिजनल स्पेशली रिजनल पार्टी रौ हंके किरिकर खेमांसि काउंटिंग एजेंट मा थाङो बडलाइफ्रो जतन खादन खाजा खलायै निजिनि जाजांमानि न रलाय फिया बडला खलायफ्रो हंके मा किरिलाय इवेन तानि ला थांनि इलेक्शन आव जों सिग्री सग्र खलायजां मानि गोबां मा जागायाव प्रमाण माहा अभियोग माहा हानिमाङै जों एडीसी हाफां फाइमानि या गलनो जों वानसका जोंनि ओ एडीसी फादारनि काउंटिं हल न जोंनि बिसिङाव खलायनायनि बागै जों ताबांनि ओ बिल 19 एमेंडमेंट जों तबोयै दङो आं आसा खालायो जत ओ हाउसनि अनारेबल एमडीसी जतनो खाफुर जानाय होनै दानि हेखायाव जोंनि दिप्रामा थानि गायसा समस्याया जतनि बागै बेसगां साल समस्या माने जे दिप्रासा सिक्स शिड्यूल आमसायाव दंनाय जोंनि दफानि बागै कक सानाय होनै दंनाय र बेसगां साल अनेक प्रब्लेम उइथ मानो जों तो थाङै फैनाय खायनाय साल जे दफानि बागै सामं खायनाय कक सानाय दिप्रासानि अधिकारनि बागै सामं तानाय हि जंनाय र हंके आ जागा प्रब्लेम फेस खायनाय हानि बागै जतनि सपोर्ट नांगौ नेरक सपोर्ट खायबायदि जोंनि 19 एमेंडमेंट बिल न पास खायनायनि बागै हामबाय।